Nơi 아파 자와이사 소풀변 마트 소풀벨레 아파 아버 자와이사 아바 장글레 아파 아파를 아니 굴름날 거 나좀 들려 시카르사 지우 글라우 자腾 थैयाब्ला लास्टिं जाथों 아야버 아니 굴름날 거 나좀 다이 बोरै दे जिउ गोलाव जाथों गुसुं दा जाथों गोलाव जाथों थैयाब्ला लास्टिं जाबाय थाथों गोलाव जागोननि आफा गोलाव जागोन नाथाय मोनसे खोथा जाबाय नङा जावायसो आबा मा खोथाले आफा मा खोथा माने नों दिनै जोंहा फिसा बिबारखौ नुलांनाय नंलिया मानो माने बे जोंहा बे फिसा बिबारिया माने बै नोंनि हिनजाव जागोन ना दुर्गा फुजा नायनो थांदों नो बुगादों मा बुगालाबायदों माथो दुर्गा फुजा नायनो थांदों होनना बुंबाय माबा बुगादों नो बुगायाखैलाय मानसि मोजाखै गोथां गोथां बुगालाबायो नामा दुर्गा फुजा नायनो थांदों दुर्गा फुजा दुर्गा फुजा नायनो थांदों दुर्गा फुजा नायनो थांदों बे दुम खाव होननायखौ गोसोआव लाखिदे गोसोम मा गोसोम बिमा गोसोमनि फिसाखायनो गोसोमा खुगायाव थाब फैयो नामासो बिनियालाय माथो गोसोआव लाखि होननानै बुंबाय माबा गोसोम गोफासो बुंलायलांदों बेलाय रागा जोंबा बिमा खर' होनगारगारगैलां दा आं बेफोरबायदि होनजायालै दुर्गा फुजा नायनो थांदों गोसोआव लाखि होनना बुंदों आङो गोसोआव लाखिनांगौ गोसोआव लाखिनांगौ आयु बोराय मानसियालाय बेंगासो ना मासै बेंगा नङा बुरै थारमाने लामा गोजान थाबायबोनायथ' खोमा बार हाबनानै गेस्ट्रिकफोर जाबोबायदि खोमा बिनिखायनो नै जावायसो आबा मा जाखोलै आफा मा जाखो माने नों दिनैथ' नुलांनाय नंलिया ओंखायनो गाबोन फुङावनो अमा गिसिबलां फैदे फिसाजोखौ लाखिना दोनगोन आङो आं दिनैनो नायलांखागौमोनलै आङो आयै मानसिया गैयाब्लालाय सोरखौ नायलांनो नोंलाय नायलांथारगौमोनलै आङो आयै मा एक पइन्टनि बस्थुलैलाय नायलांगोन होनना बुंबाय आङो नायगौमोन आङो साला नायलांलाय साला नायलांबाय बुरैखौ नायलां पापि आंखौनो खिन्थिबायबाय आं बे आइ बुरिखौ नायालै आंबो बिदाबो मेगननि पावारा थिगानो दङलायो दुर्गा फुजा थिलियावनो सोरखौ मोना सासेसो खोन्थैना फैनोसैलां जागोन आफा नायगोनथ' बुरै मा माने खोथा खोनासं जों दुर्गा फुजा थिलिनिफ्राय गिदिंना फैगौमानि जोबोद हेस फेस मेंबोगोन मिथिबाय दालाय माथो खालामनांगौ माने बिनिखायनो नोङो बै जौ थाइसेखौ मोजां सफा थफा होना दोनखादो बे नोंना बेनोल'सै माथो मेंनायाव बिसोर थाजिम खालामोब्ला आरो हायोब्ला दै गुदुं इसे सोनानै फिथिंना दोनखा फैगोन आरो जों गोगो गागा दांगोन खुगाजों दांना हाब्ला गन्थंजों मानि दांनानै होगोन थौ जागोन आफा दुर्गा फुजायाव थांनानै दाउदिमै जागोन दे जागोन दे नों गुफुरखौ जा गोमोखौ आं जागोन मा जाखो माने माबा खोनासंबाव आजिखालि बेदरनि दामा महा दाम अमा बेदर सेरसेयाव फुरा 120-130 होनग्रा जाबाय बिनिखायनोथ' आरो बेदर बायनोथ' फैसाथ' गैला बिनिखायनो नै ओरै खालाम बुरै मा खालामनांगौ बे दाउ बिमा
गनायखौनो मोजां एवफ्रामना दोनदे बुरि दे आयु बे बिदै गनाय दाउ बिमाखौ जानानैलाय बिदैखौलाय माया गनांगौ जाखो बिदैखौ आं खुगाजों सोना उदैयाव गबाय थागोनलै बुरि था बुरि था थौ आबा थौ आबा थौ सोरां बारां थाब फै दे हागौबा मोनाजासे थालाय फैगोनलै फैबाय थागोन न'नि मानसि न'आव फैया बबावथो आलाय सिलाय हाग्रायाव थालाबाय थानोसै जोंलाय आयै जों थाबै फैगोन फै थोगोन थाबैनो फै दे थाबाय दे थाबाय